दा आं मोनसे प्रग्रामाव थांनो नागिरदों आरोना बे प्रग्रामा जाहैबाय इन्टारनेशनेल बड'लेण्ड नलेज फेस्टिभेल आरोना इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल आरोना बेयाव थांगासिनो आं दा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आं मा नुयो मा नुवा बेखौ देखायगोन एसेबाबो एबा नोंथांमोना नायबाय थांगासिनो आं ड्रेस सोलायनानै थांसै आरोना दे नोंथांमोननि सिगाङाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों दि बे भिडिअ'आ सिगांनिनोमोन आं एडिट खालामनो टाइम मोनाखैमोन आरोना बिराद बिजिमोन आङो बे टाइमाव आं दासो एडिट खालामना आपल'ड खालामनो हादों नोंथांमोना बेनि थाखाय आंखौ निमाहा होदो आं भिडिअ'खौ उनावबाबो हगारनाय जायो उनाव लासैनो लेटेस्ट भिडिअ मोनबाय थागोन आरोना नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानैल' दोन At any point of time, there is no difficulty, and we have taught us these wonderful things. So thank you very much. আমার বিশেষভাবে প্রতিভা আছে এইখিনি অর্গানাইজ কৰি আমি আগলৈ লৈ যাব लोगोफोर बे खाथियावनो बेबायदि श' देखायनाय जादोंमोन आरोना बे देखायनायाव आं नायनो फैबाय मिटिंखौ बरिं मोननानै बाव फैबाय आरोना Saikai, sports authority of India. Athletics, archery. अलग-अलग है. Taekwondo, archery, athletics. हाँ. Karena cium apa? Maba थांनो मोनगोन ब्रा. बर्डाराव माला थांनो मोनगोन? 생이명중 문침잖아. 이 생이명중 문침잖아. 가지고 나오는 거. हाँ सिग्नल फायर हो जाएगा जो एक बार बोर कर दिया तो स्नाइपर नहीं बिखसना को नहीं डिस्टेंस है रेंज है इसमें नॉर्मल है इसमें रेंज इसमें जाएगा हाँ बिल्कुल जाके जब क्या मायला पूरा मार सकते तुझको ले तुमने क्या करना फिल्म में उससे लांचर ये भी आर्नी यस अल्लाह बेनो जाहैबाय गोदोनि बर'नि बायखोन्दा नेरसोन बेयावनो बेरायलाबो थाबाय आरोना जों न'आ मोजां मोनथ' आरो बिदिसो माबोरै खुसिथार गरिबथार बायगासिनो आरो बायलेनथ'ना जि गरमलै न'आ थान्दासो जानांगौमोन जाम्बाया नोंसोर गावनि बुखांनाय भिडिअ लाया नामा 15 minutes later लोगोफोर बे फार्स्ट बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेला
बड'लेण्ड इउनिभारसिटियाव खुंजादोंमोन आरोना। बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि अपोजिट साइडआवनो बेबायदि मोनसे बेरायग्रा जायगा दं आरोना। गोदोनि मुंख्लं जालांनाय थैलांनायफोरनि थाखाय मोनसे खाम्फा लुनानै दोननाय मोनसे गिदिर बेवहाय दं आरोना। बे सेरावनो बेबायदि दैनि नाव बिदि दं आरोना बेरायनो आन्था। बेयावनो जों बेरायनो फैबाय, नाव गाखोफैबाय लोगोजों ज'नो। दे होमबा नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ आरो जोबजासिम नाय, बेजोंनो गोजोननानै थादो आरोना। रोंबाय Woi, Titanic baca sudah kon beliau. Titanic नहर है पानी नहीं बर्फ नहीं. नोंथांमोना आंनि भिडिअआव गोदानै फैदोंबा लाइक साबस्क्राइब बेखौ खालामना थांदो आरोना। आरो नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेनानै थादो लोगोफोर। थेंक्स फर वाचिं गाइस, बाय बाय।